तांसालो TTADC नि हेडक्वार्टार खुमलुंग सिपाहीजला हांकरनि जोनाल अफिस एबा खबा साब जोनाल अफिस नि कताल नक इनोग्रेशन एबा खबा फिगुइरेखा TTADC नि CEM मोचां पूर्णचंद्र जमातिया डेपुटी CM अनिमेश देबबर्मा कारेबो EM राजेश त्रिपुरा तैबो जुदा जुदा EM MDC चेयरमैन रक ओ पांडाव फाइमान जाखा हिनी कक्तमा साइमानखा खनायनायदि ओ कताल नकनो फिगुइरुमानि यागला मोचां CEM ताम कक्सका कक्तमा थुमनाय रगनो KWTAL inauguration खालामनायनि बान्दावा जोंनि ग्राम गोनां डेपुटी CEM PHIYOKRIKHA दैबो जोंनि अनरेबल AM स्लक ग्राम गोनां चित्तरंजन देबबर्मा ग्राम गोनां राजेश त्रिपुरा ग्राम गोनां अमर कलय ग्राम गोनां जोंनि CEO दैबो एडिशनल CEO दै MDC दिनै जों सिपाहीजला जोनाल ने कायचा ऑफिस इनॉग्रेशन खालामनानै जों नायो जोंनि ADC हाफुं फाइमानि यागोल' हासाल आमचायो थाङो ऑफिस बो थाङै पाब्लिक रक बरनि प्रब्लेम न फाइ साफायनाय नङा सपोज जोंनि वेस्ट जोनाल ऑफिस दिनै गे जों नायो नगानाव टेक्सा देखायबानो जनगण परिसेवा रनानि बागै जों दैबो चिकन जोनाल ऑफिस एबा साब जोनाल ऑफिस अमहाय खायनायनि बागै जोंनि ADC नि साथान दङो दिनै जों 5टा साब जोनाल मिनि तागारजला आमचायो 3टा दङो मिनि जंपैजला गबर्दी मिनि विश्रामगंज महम्बो अमहायके जों 5टा साब जोनाल न खावै दिनै सिपाहीजला कायसा जोनाल ऑफिस खालायजाक ओ ऑफिस खालायमानि जों फाइनेंशियल ऑफिस सेटअप खायनाय दिनै जों जोंनि सामुंदै बे स्पीड खायनायनि बागै जों ऑफिस तांलायग्रा नों हाय होनै जों दंयावै दिनै अर जागा नों कस्त मस्त कायसा ऑफिस दङै जों लोकरनि सेवा खायनायनि बागै लोकरनि बाङै सामुं लानायनि बाङै अरनि जोंनि सिनाय होनै बुंबाय दै 3-4 मास नि बिसिङाव जों ऑफिस सेटिंग खायनायनि थां दङो दै बुथिनि जोनाल ऑफिस कताल क्लक जानाय अनुकोटिनि राजधानी आमचायो दैबो जोंनि गमति जोनाल डेवलपमेंट ऑफिस क्लक जानाय टेम्परारी ऑफिस अलरेडी सेटअप दङो जिल्लानि साब जोनाल गानाव हमनाय अमाहायके जोंनि 12टा साब जोनाल जों कताल क्लकहा निनि समिलि निनि तामसिनाय लालजुरी अमाहायके विभिन्न जोननि जोंनि ताबो 46 साब जोनाल जों सोनाम खा टोटेलै आगि जे दंमानि एक्जिस्टिंग दंमानि नर्थे 12टा खलायै ताबो 46 जोंनि साब जोनाल ऑफिस खा आगि 5टा जोनाल ऑफिस दंमानि ताबो 8टा जोनाल खा जों फाइनेंशियल तेबो डेवलपमेंट नि बागै जदि जोंनि ऑफिस जोनाल ऑफिस खायनायनि नाखे एबा साब जोनाल ऑफिस खायनायनि नाखे जों खायनाय जाहाथे जोंनि लोगोफोरावनो जों सामो गानाव सेबलय मानाय जा